खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय दा सासे गेदेमा जाय बिथाङा बड'लेण्डनि बिसायख'थियाव खेबब्रै देरहासार जानानै दिनैनि समाव MCLA महरै दंफैयो क'क्राझाराव गाबोन समायखिरा लानाय बड'लेण्डनि खुंथायनि हाग्रामा महिलारि चिफ महरै समायलांनो थांगासिनो दङ आरो रिहन दैमारि डेपुटि चिफ महरै समायखिरा लागोन लोगोसेनो 10 EMफोर समायलागोन दा बे बिथिङावहाय जोङो दिनै लोगो मोननो हादों खैराबारि बियाबनिफ्राय देरहासार जाबोनाय उदालगुरि जिल्लानि खैराबारि बियाबनिफ्राय देरहासार जाबोनाय MCLA लोमसाव दैमारि बिथाङा आगु समाव EM मोन जि समावनाखि BPFनि सरकार दङमोन बे समाव जों बिथांखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननिफ्राय बरायनायजों खुलुमनाय जोङो सावरायगोन जे दा समावहाय जोबोद उसुखुथु जे बड'लेण्ड खुंथायनि समायखिरा लानाया 5 अक्ट'बर खालि जागोन नाथाय 2 अक्ट'बर खालिनो फोसावबाय दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसार हाबाफारि आरो बिथांमोना अक्ट'बर दाननिफ्रायनो गावसोरनि सोमावसार हाबाफारिखौ जागायनानै बुंनाय जाहैबाय दा बे बिथिङा जोबोद उसुखुथु जादों जों बे बिथिङाव जों सावरायगोन अलरेडि बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गेजेरजों टक श' लाखांबाय जे गोबां गेदेमा दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि आफादगिरि आरो दैदेनगिरिमोनहा बे बेलायाव बाहागो लादोंमोन आरो दिनैनि समाव जोङो खैराबारि बियाबनिफ्राय देरहासार जाबोनाय MCLA लोमसाव दैमारि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि गाहाय नेहाथारिमोन जों बे बिथिङैनो जोङो सावरायनो नागिरदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि बे हाबाफारिफ्रा आथिखालनि मावनाय दांनायफ्रा मा रोखोम जानानै थांगासिनो दङ नोंथाङा MCLA महरै आरोबाव खेबसेबाव देरहासार जाबोबाय आरो मिजिं खालामो नोंथाङा EMबो जागोन बड'लेण्डनि आरो फैबाय थानाय समाव नोंथाङा बे बड'लेण्ड हालामनि जौगासारनाय खामानि मावनायाव गोबाङैनो हाबा मावफै आसा खालामनाय थाबाय जोंहा दा बे समावनो दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसार हाबाफारि फोसावदों जे 2020 सननि 27 जानुवारियाव बिटिआर एकर्ड जादोंमोन आरो बे बिटिआर एकर्ड जानाय बादियै 1500 कोटि थाखा फैनांगौमोन बिटिआरआव नाथाय फैयाखै बुंनाय जादों अजद लाबोदों आरो माखासे मानि बिथांखि स्किमफोर इउनिभार्सिटि कलेज गायसननायनि बाथ्रा बुंनाय जादों दा बेफोरखौ हासिल खालामनायनि दाबि देखायनायदों नोंथांनि बुंनांगौआ दा 2020 सनाव 27 जानुवारि खालि जे बिटिआर एकर्ड जाबाय बेनि गेजेरजों जोंनि ओनसोलखौ जौगाखांनायनि बाथ्रा बिथांमोना फोसावना होदोंमोन ओमफ्राय बै समावनो बिथांमोना UPL सरकारखौ जिहेतु बिथांमोना एकेबारे माबा होदों मदद होदों दा थांनाय 5 बोसोराव बिथांमोना बे जे माने 1500 कोटि थाखाखौ मा जाहोनाव लाबोनो हायाखिसै बेखौ बिथांमोना एसे फोरमायना होयोब्ला मोजां जायो जोंनिफ्राय एन्सारखौ लानायनि सिगाङावनो मा कारनाव थांनाय माने 5 बोसोराव 5 बोसोराव बिथांमोना बे फैसा खिनाखौ लाबोनो हायाखिसै बिथांमोना क्लियार काट रायजो राजाफोरनो माने होनाया गाहाम आन्दलन खालामनो थांनायनि सिगाङावनो बे बाथ्राफोरखौ रोखा फोरमायना होनाया गाहाम जे मानि थाखाय 1500 कोटि थाखाया फैयाखिसै मा जाहोनाव बिथांमोना MP सानै दं रायजो सभानि सासे लोकसभानि सासे दङ MLA दं स्टेटआव बिथांमोना मन्थ्रियाव बाहागो लादों दा बे हिसाबै MLAबो माखासे दं आरो सरकाराबो बिथांमोननिनो गतिके सेन्ट्रेल सरकार ओमफ्राय बे NDA बिथांमोना हाबदों ओमफ्राय आसामाव बिथांमोना सरकाराव दंफायो प्लास काउन्सिलाव बिथांमोना निजेनो सरकार सालायदों दा बेनि थाखाय बे 1500 थाखा फैयाखिसै दा मा ग्राउन्डआव फैयाखिसै बिथांमोना प्रथमाव रायजो राजाफोरनो फोरमायना होथों दा बेखौ आङो फोरमायनो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायहरदों नोंथाङा मोनसे समनि बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारिमोन नोंथाङा मोनसे समनि गाहाय नेहाथारिमोन हिसाबै दा समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबा हुखानि सायाव नोंथाङा मा बुंनो नागिरो जोंहा बिदि जोंनि फिल'सफि जिथु बे फिल'सफिखौ मोजां धरनै आवगायलांबाय थानांगोन जोंनि आबसुआ दानि थानाय आबसुआ बड'फाया मा होनदोंमोन बे गथै बाथ्राफोरखौ एसे सानफिननानै ओमफ्राय गोदोनो जोंल'थ' नङा
1967 निफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम गतिके बे समनिफ्रायनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा सम सम सोमावसारबोदों हारिनि राव थुनलाइ माने सृष्टि खालामनायाव माने बिथांमोना माने बाहागो लाबोदों बै समनि मानसिफ्रा गतिके दाबो माने बाहागो लानांगोन दा ओंखायनो जोङो दा एसे जों नुना मोनदों आथिखालाव जिथु मोनसे दानि दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना जोङो बुजि मोनाखिसै जे एथे माने एसेबां हाखु दाखु नै मैया दाखालिल'सो खोनादों माने माबाया जादों इलेक्सना थांदों गभर्नमेन्टखौनो दायाखै जों 5 तारिखआवसो दागोन गाबोनसो जों दागोन दा ओंखायनो बेनि सिगाङावनो बिथांमोना माने मा होनगोन आन्दलननि खोथा माने माबानानै होदों फोसावनानै होदों खिन्थु बिथांमोना मोनसे जों सानदों दायथ' दंमोन बिथांमोना जे थांनाय 5 बोसोराव मानो मोनाखिसै गावनिनो गभर्नमेन्ट गावसोरानो सायख'हरनाय सापर्ट होनाय बे गभर्नमेन्ट दा ओंखायनो गावसोरनि गभर्नमेन्टआ मानो फेलियर जाखो मा कारनाव बे बाथ्राफोरखौ बिथांमोनानो एसे रायजो राजाफोरनो फोरमायना होथों आं बेखौ खावलायहरदों दुलाराय बर' फरायसा आफादा जुदि नोंथांमोनखौ एपिल खालामो बिपिएफखौ एपिल खालामो बा बिटि सरकारखौ एपिल खालामो जे नोंथांमोना बे जोंनि मोनखानांगौ दाबि दावाफोरखौ सुफुंनायनि दायथ' लानांगौ नोंथांमोननि रला मा जागोन जोंनि रला जाबाय मा जिहेतु प्रमद बर' सरकारनि दिनाव जोंनि MCLA चिफ डेपुटि चिफनि स्टेटासा मामोन बे जोबलांथारदों ओमफ्राय 16टा डिपार्टमेन्टखौ माने गथायनानै होनां दा गतिके 16टा डिपार्टमेन्टआ जों आगोलाव जेरैबायदि सलायदोंमोन थिग बिदिनो फैनांगोन जोंनि MCLA चिफ डेपुटि चिफनि स्टेटासा आगोलाव जेरैबायदिमोन जों दा बेखौनो जोङो नागिरफिनदों आगोलनि बायदि जानांगौ जोंहा ओंखायनो जोंनि स्टेटासा थिग थानांगोन आरो लोगोसे जों नागिरबावदों जोङो बै हाग्रामानि समाव बै समाव आरोखि गभर्नमेन्ट दानाय समाव प्राय 25टा 26टा जोङो रुल्स बानायनानै मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनि रुल्स बानायनानै जोङो आसाम गभर्नमेन्टनो जों गथायना होदोंमोन ओमफ्राय जोङो बे आयेनखिनाखौ पास जाना फैयोब्ला BTCनि खुंथाया आरोबाव स्ट्रं जागोन दा बिनि थाखाय जोङो नाजाबावगोन बे बाथ्राफ्रा ओमफ्राय थालांनाय जिखिना माने मा होनगोन बेखौ आरोबाव खामानि मावनो दंबावो बे खामानि मावनायफोरखौ जोङो मावफिनगोन बेखिना खोथा खारन जों सानदों माने 35 लाख मानसिनि गेजेराव प्राय 6-7 लाख छात्र छात्री दङ बिथांमोननि एखेबारे मोजांनि थाखाय जोङो सिन्था खालामगोन अरायबो दा जोङो नुना मोनदों थांनाय सरकारा मा सिन्था खालामदों जों बेखौ बुजि मोनाखिसै बे BTC हालामावनो 13,000 मानसिया टेट पास खालामनानै दङ बिथांमोनखौ बोरै एपइन्टमेन्ट होनो बिनि थाखाय जोङो थांनाय बारावथ' जेबो जुजिना नुनो मोनाखिसै दा ओंखायनो जों सानदों बिथांमोननि मावनाय दांनाया जिहेतु थिग जायाखिसै ओंखायनो नैबे थांनाय माने 22 जिथु सेप्तेम्बर खालि जितु माने रायजो राजाफ्रा मोनसे भार्डिक्ट होबाय बे भार्डिक्टनिफ्राय माने हमना लानांगौ जे सोरनि मावनाया कारेक्ट जादों सोरनि मावनाया इनकारेक्ट जादों बे बाथ्राखौ जों दा हमना लानो हानांगौ ओमफ्राय इनकारेक्ट जादों माने जादोंब्ला जों बोरै आवगायनो भबिष्यत बे भबिष्यत आवगायनायखौ माने थिग लामायाव लांनांगौ दा समावहाय जेनाखि फोसावबाय दुलाराय बर' फरायसाफोरा सोमावसारनाय हाबाफारि दा बेवहाय नोंथाङा रायजो राजाखौ मा बुंनो नागिरो जोङो बेयाव जेबो बुङा आंनिफ्राय आङो जेबो बुङा खारन माने जे थांनाय 5 बोसोराव बे गभर्नमेन्टआ मानो लाबोनो हायाखिसै बेखौसो जों एनालिसिस खालामगोन जोङो मानो हायाखिसै मा कारनाव निजानो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट दङ निजानो स्टेट गभर्नमेन्ट दङ निजानो काउन्सिलखौ माने सालायदों दा बिनि भितरावबो जे बे 1500 थाखाखौ लाबोनो हायाखिसै दा बिनि कैफियतखौ बिनि एन्सारखौ बिथांमोना खिन्थु रायजो राजाफोरनो होनांगोन होनांगौ जों बेखौ डिमान्ड खालामो बिथांमोननि डिमान्डआ खिन्थु मोजां होनना बुंनांगोन फैबाय थानाय सरकारनि थाखाय मानो होनना बुङोब्ला 1500 कोटि थाखा बिथांमोना लाबोना होफिनसै नोंथांमोननि गभर्नमेन्टनो जि थाखाखौ बिथांमोना बिटिआरनि बै समनि गभर्नमेन्टआ लाबोनो हायाखैमोन बेराफारसे गोबांथार समाव माने इनस्टिटिउसन बिथांमोना समझौथायाव दंमोन बिटिआर कर्टआव बेखौबो लाबोनानै होफैनोसै नोंथांमोनानो मावफुंनोसै मानो खथि जानांगौ बिथांमोननि आन्दलन खालामनाया नङा बेथ' खेथिनि खोथा नङा बिथांमोना प्रथमाव एन्सार होग्रोथो मानो लाबोनो हायाखिसै दा मानो सोमावसारफिननो गोनां जादों बेखौ एन्सार हो जोंनि गभर्नमेन्टआथ' जों गाबोननिफ्रायसो समायखिरा लागोन नङा होमबा अब्ला गाबोननि उनाव जों खोथा जों बुंनोसै दा ओंखायनो बिथांमोना प्रथमाव मानो फेलियर जाखो थांनाय बाराव दा ओंखायनो बे फेलियरनि थाखायनोथ' रायजो राजाफोरा भार्डिक्ट होबाय ना 22 तारिखआव
26 तारिखआव जोंहा माने सेप्तेम्बरनि 26 तारिखआव रिजाल्ट फैबाय 40तानि भितराव 28ताखौ BPF नो रायजो राजाफ्रा मानो भार्डिक होखो दा बेखौ एनालाइसिस खालामना बिथांमोना मोननांगौ थांनाय 5 बोसोराव बिथांमोननि मावनाय दांनाय साननाय हनायफ्रा निसय जायाखिसै रायजो राजाफोरजों गोरोबनाय माने जायाखिसै रायजो राजाफोरनि जितु लुबैनाय बे लुबैनाया कुनु दिन फिलाप जायाखिसै आदाय खालामनो रोङाखिसै बेखौबो जों बुंनांगोन दा आदाय खालामनो रोङाखिसै बेखौ जों बुंनांगोन रायजो राजाफ्रा जितु लुबैदों बे लुबैनाय मथे बिथांमोना खामानि मावनो हायाखै दा बेनिखायनो रायजो राजाफ्रा फिन हाग्रामानि सरकारखौ नायगिरफैदों आरो हाग्रामानो 40तानि भितराव 28ता सिट होदों दा नोंथांमोननि सरकारा होमबा बे बिटिआरनि एकर्डआव जेनाखि दफाफोर दंमोन मोनबोनांगौ माखासे माने फान्डिं स्किमफोर माथो दंमोन दा बेखौ नोंथांमोना सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव साजिना लाबोनायनि थाखाय प्रस्तुत जोङो बे बिटिआर एकर्डनि सायाव जोङो खोब सिन्था खालामनांगोन आं सानदों आरोखि आङो एसे बावबाय जेनेबा 7.2आव मा लिरनाय दं लेन्डआनो अलरेडि ट्रेन्सफार खालामखाबाय ओमफ्राय जोंनाव थानाय बहाबा खोनानाय पिजिआर हा आरो आसाम सरकारा बेखौ कन्ट्रल खालामहरगोन बिनि फिननायखौ नोंथांमोना हो दा बेखौ लुबैफिनदों जेनेबा दा 3 माने बेसेबां 3 पइन्ट माने बे गामि दानख'नायनि बाथ्रा गैया होमबा गामि दानख'नायनि बाथ्रा बेबायदि दंमोन दा मा कारना गामि दानख'नो नागिरखो बिटिसिनिफ्राय ओमफ्राय नोङो सिगांनि लिडारफ्रा बेफोर गामिफोरखौ नांगौ होननानै थिसनजोब्बाय मा कारनाव जोङो गामि दानख'नायनि बाथ्राफोराव फैखो मानि थाखाय दा बे बाथ्राफोरखौ जोङो खोनाला माने जायफोरनाखि एसे बिदि माने इउपिएल दोलोनि जायफोर लिडारफोर दं बे लिडारफोरा एसे सिन्था खालामथो थारमाने नोंथाङा बुंनो नागिरबाय होमब्ला जे रायजो राजाफ्रा एबा फरायसाफोरा बे सोमावसारनायाव दलित बर' फरायसाफोरनि सोमावसारनायाव बाहागो लानो नाङा जोङो बाहागो लानो नांगौ नाङा आं बे खोथाखौ बुंनोनो थाङाखै बिथांमोना गावसोर सिमान जाथों बे थांनाय 5 बोसोराव मानो फेलियर जाखो रायजो राजानि गांनाय उखैनाय लुबैनायखौ मानो सुफुंनो हायाखिसै दिनै फरायसाफोरा माने खोनाना गोबां लेखा गोरों जाजोब्बाय बे जानायफ्रा थांनाय बाराव बेसेबां मानसिफोरा साख्रि बाख्रि मोनखो मानसिफोराथ' एसे दा गियाना बारिबायना दा ओंखायनो एसे रुजुनानै नायनो हानाय जाजोब्बाय बे हाग्रामानि दिनाव 20,000 मानसिया साख्रि बाख्रि मोनदोंमोन दा प्रमद बर'नि दिनाव मानो मोनाखिसै मानो फर्मेल मोनसेबो जायाखिसै थारमाने बेखौ रिप्लाइ होनायनि उनावसो सोमावसार हाबाफारि लानायनि बाथ्राया फैगोन बिथांमोना बुंथो बेफोरनि मेन एन्सारखौ दा ओंखायनो नै गोरों गोरा ओमफ्राय लोगोसे गोरों गोरा सात्र साथ्रिफोरा मानो बेरेखा जादों सरकारनि एगेन्स्टआव मानो थांदों जे माने बिथांमोना गोबां खोथा होदोंमोन थांनाय बाराव जे एकेरे न'खर 1 भट 1 जब होनना बुंदोंमोन बेफोर जादोंसै फोथाराव आरो मोनसे अजद दङ जे बुंबाय थानाय जादों दुलाराय बर' फरायसाफोरा दिनैनि समावल' राजखान्थियाव बाहागो लायाखै 1991आवबो दुलाराय बर' फरायसाफोरानो राजनितियाव बाहागो लानानै एसेम्ब्लिनि इलेक्सनाव बाहागो लानानै 10 गाहाम एमएलए दैथायहरदोंमन बिदिनो 2003आवबो 2001आवबो इलेक्सनाव बाहागो लानानै बिटिसि एकर्ड खालामनायनि खाबु खालामना होदों बिदिनो दुलाराय बर' फरायसाफोरा दिनैल' नङा आगोल समनिफ्रायनो राजखान्थियाव बाहागो लाबोखादों होननानै बुंनाय जादों दा नोंथाङाबो मोनसे समाव दुलाराय बर' फरायसाफोरनि दैदेनगिरिमोन नोंथाङाबो होमबा इनभल्भमेन्ट दंमोन बै समावनो दुलाराय बर' फरायसाफोरनि बुब्लि समावहाय पलिटिकेलजों इनभल्भमेन्ट दंमोन दिनैनि दिनावहाय नोंथांमोना मारै बुंनो हायो जे पलिटिकेल पार्टिजों इनभल्भमेन्ट थानो नाङा दुलाराय बर' फरायसाफोरा एक्सुवेलि माने बै समनि मोनसे जितु एनभारनमेन्ट बे बेलेग ओमफ्राय दा नैबे समनि मोनसे एनभारनमेन्ट बे आलादा जोङो जिहेतु बिराद संग्रामनि गेजेरजों मोनसे बिटिसि माने मोनफैनो हाबाय दा बे बिटिसि बे मोनफैनो हानायनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव थानाय सात्र साथ्रिफोरखौ जाहाथे जोङो आरोबाव गोबां जाहाथे सिकित खालामबावनो हायो जों दा बिनि थाखाय नाजानाया दरखार बै समाव खोनादों बै समाव जिहेतु राजनितिक होनना बुंनाय माबायानो गैयामोन दा बेनिखायनो दोलोआनो गैयामोन दा ओंखायनो बै समाव हेन्डेल खालामनो गोनां जादों आबसुआ बै समनि खिन्थु दाथ' जोङो बिटिसि मोनखांनायनि उनाव मोनसे एलेका जों मोननो हाबाय मोनसे पावार जों मोननो हाबाय बेखौ सिगांनो 2005 सनावनो बै समावनो
सावरायनानै मोनसे पार्टि दायाखैमोन बे समाव BPF दानाय समावथ' खोनादोंना बे समाव BPPF नङा होमबा बे समावथ' बिथांमोना इनभल्भ दङमोन दाना होनाय समाव बै समावनो गतिके बे माने जिहेतु राजनितिक पार्टिखौनो दाना होबाय आरो बेखौ जोङो रिजनेल पार्टि खालामनानै जाहाथे जोंनि समस्याफोरखौ सुफुंनो हायो बिनि थाखाय बे रिजनेल पार्टिखौ बे समाव दानाय जादोंमोन दा ओंखायनो पार्टि दाखांनायनि उनाव जोङो गाव आरो बेयाव मानो इनभल्भमेन्ट जानांगौ थारमाने स्टुडेन्ट अर्गानाइजेसना स्टुडेन्टफोरखौ जों दा मोजाङै जोङो दा माने शिक्षा दीक्षा होनानै बिसोरखौ गोरोंसिनसो जों खालामनांगोन दा ओंखायनो बै समाव जोङो माने इउनिभार्सिटिनि खोथा लाबोनायनि खोथाफोरा मानो फैनांगौ CIT आव जे दा MTech BTech MTech फरायनो मोनबाय इन्जिनियारिं कलेजाव माने जों फरायनो मोनबाय ओंखायनो बे माने फरायसाफ्रा आवगायलांबाय थानांगोन जोङो प्रथमाव हिसाब थानाया मोनसे मोजां दरखार अनलि BDC एलेकायाव 2005 नाव अनलि 48%मोन बेखौनो हाग्रामाया 2020 सनाव 19 आरो 20 आव टटेलि 66% खालामनो हादोंमोन दा बेखौ नाजा बेखौनो 80% खालामनो नाजा नोंथांनि 80% खालामनो गोनांब्ला नोंथांनि बुंनाया जाहैबाय जे फरायसा आफाद हिसाबै फरायसाफोरनि जेंनानि सायावल' इनभल्भमेन्ट जानांगौ पलिटिक्सआव इनभल्भमेन्ट जानो नाङा आरो राजखान्थियारि नोजोरजों जोङो खामानि मावनो नाङा आरो आन्दलन खालामनायनि जुक्ति गैया नोंथाङा बुंनो नागिरदों आन्दलन खालामनायनि जुक्ति गैया होनना बुङाखै खारन माने मोनसे समाव माने BTC जुदि एकर्ड खालामबाय बे एकर्ड खालामनायनि गतै दफाफोरखौ BPFनि समावनोथ' बे राजनितिक पार्टियानोथ' गतै सुफुंनानै होदों हाजोबाखै मात्र माने मा थादों कार्बि आंलंनि बे बर' कसारिफोरा ST जानांगौ हिल्सनि बेल'सो थालांदों बाखिथ' फिलाबानो जादों नङा होमबा दाफोर जिफोर समस्या फैगोन जिफोर प्रब्लेम दङ बे समस्याफोरखौ राजनितिक भाबैनो जोङो सुफुंनांगोन राजनितिक भाबैनो दा ओंखायनो जोङो एकदम फरायसाफोरखौ A to Z जुदि बेयाव जुदि लांबाय थायोब्ला भबिष्यत जोंनि शिक्षा दीक्षा फारसे जोङो फासयगोन एकदम बे खोथाया रोखाखा ओमफ्राय बेखौ हेन्डेल खालामनो थाखाय दाथ' नोङो BDC एलेकायाव मोननै पलिटिकेल पार्टि दं BPF दं UPL दङ नङा होमबा गतिके ओंखायनो दा माने बेखौ फरायसा आफादा जे हेन्डेल खालामनांगौ बिनिथ' माबा गैया आंनि बुजिनायाव आरोखि दा बिसोरनो जे एकदम बेखौ हेन्डेल खालामथारनांगौ बिदिनोथ' लिरनाय गैयाना ओंखायनो जोंनि समस्याफोरखौ पलिटिकेलि जोङो सल्युसन खालामनो थाखाय मोननै रिजनेल पलिटिकेल पार्टि दङ बे पार्टिफ्रा स्टेप लागोन गावबा गाव एंगेलाव जों लागोन ओंखायनो जोंनि मोजांनि थाखाय जेनेबा थांनाय प्रमद बर'नि दिनाव दा नोङो एखेबारे होनबाय 16टा डिपार्टमेन्टखौ आरो DCफोरनो गथायजोबना होबाय बेथ' नङामोन दा DCनि सायाव जों ECR लिरनो हाया जोङो दा ओंखायनो बिथांमोना माब्लाबा सोरबा मोजां खालामगोन माब्लाबा सोरबा गाज्रि खालामगोन बिथांमोना जुदि जोंनि आवथायावनो जुदि फैयाब्ला जों जुदि बिथांमोननि सायाव ECRखौनो जों लिरनो हायाब्ला बिथांमोनखौ जों इनभल्भ खालामनायनि मा बाथ्रा दङ बिदि गैया दा ओंखायनो माने थांनाय बाराव बे 5टा बोसोराव बिथांमोना टटेलि UPL दोलोआ BTCखौ सामलायनायाव बेर्थ जादों फेलियर जादों बेखौ बिथांमोना रायजो राजानि सायाव माने खैमान लानांगौ बुंना लानांगौ दा प्रमद बर'आ गावनो गतिके ओंखायनो दा माने जिहेतु BPFआ 2005 सननिफ्राय 20 सिम सलायदोंमोन जोङो आरो बेयावथ' रायजो राजाफ्रा बिराद कन्ट्रस जादोंमोन मेन लामा बेफोरखौ बानायनाय जादोंमोन दालां एथ' गोलाव दालांफोरखौ बानायना होनाय जादोंमोन जेरावनोखि माब्लाबा नों खोनाना नोंथांमोननि बे चिराङावनो साहाथिंनि माने मानसिजों खोलाहाथिंनि मानसिजों माने माबायानो गैया जुगानो जाया दलं गैयिनि थाखाय दा नै हाग्रामा ब्रिज जाबाय दा नङा होमबा बेफोरखौथ' मावना होदोंना गतिके ओंखायनो जोङो एक्सुवेलि रायजो राजाफोरनि एक्सुवेल माने माबाफोरखौ प्रब्लेमफोरखौ जों सुफुंनो थाखायसो जोङो पार्टि खालामनांगौ नङाबा जों ओरैनो एकेबारे जास्ट पार्टि अनलि जों लेभेलखौल' पार्टि जों लाबाय रायजो राजानि जुदि मोनसेबो खामानि जायाब्ला मा पार्टि जानो बेलाय ओंखायनो नै थांनाय बाराव 5टा बोसोराव ओंखायनो दानि माबानो जे प्रमद बर'नो मानो पार्टि होआखिसै रायजो राजाफ्रा बिथांमोना दा एनालिसिस खालामफिन जेरावनोखि बेयाव सात्र साथ्रिफोराबो माने बुंगासिनो नोङो जे एखे साख्रि बाख्रिनि खुनु मोनसे माबायानो जायाखिसै बे 5टा बोसोराव आरो बिदि जुदि जाबाय थायोब्ला भबिष्यत मा जागोन दा ओंखायनो गोरों सात्र साथ्रिफोरानो एक्सुवेलि BPFआव फैनानै बिथांमोना एखेबारे माने अर्गानाइज खालामदों जोबोर मोजां बानबुंथि जे
दुलाराय बर' फरायसाफोरनि मोनसे समनि गाहाय नेहाथारि जि समावनाखि आसामाव एबा बड'लेण्डआव जोबोर सोमावसार हाबाफारिमोन बै समाव बिथाङा राजनितियाव बाहागो लानानै BPF दोलोजों थाफानानै गोबाव सम EM जादों आरो देग्लाय BPFनि जानानैनो बिजाथि गसंनानै बिथाङा खैराबारि बियाबनिफ्राय MCLA जाबोबाय आरो EM जाना थांगासिनो दङ बिथाङा जोबोद गोरा गोसोयै बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारनायनि हाबाफारि फसंनाय आगोल मानो थांनाय 5 बोसोरावहाय बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो हादों बेनि माबाखौ रिजनखौ फोरमायग्रोनांगौ होनना बुंनाय जादों जोङो बिथांनिफ्राय गोबांथार जों बानबुंथि उन समाव लाबावनो हागोन आरो बिथाङा फैबाय थानाय समावहाय मावफुं सोद्रोमा जानानै BTCनि मावफुं सोद्रोमा जानानै गोबांथार जाफुंसारनाय लाबोगोन बेखौ मिजिं खालामबाय आरो बेखिनियाव जोंनि सावरायनायखौ फोजोबनो गोजोननाय खुलुमबाय